दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि 50थि बे बोसोरसालिया जुथुमा एबा सनाथि मायथाइ फालिनाय लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालि नैबे खैलाजुलियाव जादों। बेयाव लोब लोब रायजाफोर फैदों। जोबोद माने रंजाखांनाय मोनदों जे रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जुथुमा माहारिनि आफाद, गावनि आफाद, फरायसा आफाद बेबायदि मोनसे सान्थौ आरो सानस्रि लानानै दिनै मदद होनो फैदों। आरो बे मेलाव रायजो राजानि जि जेंना बे ओनसोलाव गुबै मोननै जेंना दङ। गोबां जेंना दङ, बिनि गेजेराव मोननै जेंनाखौ जेब्लाबो जोंनि मोखाङाव गसंना थानाय बायदि नुयो। गिबि बाथ्रायानो जाहैबाय फरेस्ट एरियायाव थानाय जि हा हु बेखौ जोङो मोनफुंनांगौ। आरो बे 2006नि फरेस्ट राइट एक्ट बेबायदि दाबो हा मोनफुंनाय खामानिया आबुङै फुराय जायाखै। गोबां सरकारखौ नारसिननायनि उनाव आसाम सरकारा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डाइरेक्सन होनायनि जाहोनाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ बादा होदोंमोनब्लाबो ढेकियाजुलि समस्थियाव 1302 होनाय जाबाय। सनितपुर जिल्लायाव बिश्वनाथ जिल्लायावबो 600 व्यक्तिनि होनाय जादों आरो होबावगोन, प्राय 3000सो दंबावो होनना बुंदों। दा जिखिनि हा हुनि जेंना दङ बेखौ सुफुंनांगोन। बे मोनसे जोंनि गुबै दाबि आरो गोजामसिन दाबि। नैथियाव जाहैबाय बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 बायदियै गामि सोसननायनि जि बाथ्रा बा सनितपुर बिश्वनाथखौ इनक्लुजन खालामनायनि जि बाथ्रा बेखौ लानानै रायजो राजाया जोबोद आसाबादि। आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, NDPनि सोद्रोमाफोर, बारग' सोद्रोमाफोर, बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननाय आरो आसाम सरकारजों जयै खामानि मावगासिनो दङ। जों खोब आसाबादि जे खम समनि गेजेरावनो जाफुंगोन। जोंनि गोबां भेन्सार स्कुला दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। बेयाव गोबां स्कुल दङ नाथाय टिचार्स गैया। LP, ME, हाइ स्कुलाव बे जेंना जेंसिफोरखौ जों फोजोबस्रांनांगोन। आरो जोंनि रांखान्थि अबस्थाया मोजां नङा, लामाया मोजां नङा। दा बे जेंना जेंसिया मोनसे समाव सुस्रांजानांगोन आरो जोबहैनांगोन। होमबासो राङापारा ओनसोलाव थानाय, सनितपुराव थानाय रायजो राजानि जेंनाया जोबगोन आरो जोङो उदाङै आरो मोजाङै जों थांना थानो हागोन।